खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। नोंथांमोना जेसेबां आंनि भिडिअफोरखौ होनायखौ माने सन्देह खालामो बैनि थाखाय आं आजिखालि नोंथांमोननो भिडिअखौ जागायजेननाय सिगांनो प्रुफ मोनसे आङो खोन्थिखायो जे बे जायगायाव जादों जाथाया। मानोना नोंथांमोननि गोबाङानो आंनि भिडिअआव कमेन्ट्स हरो जे आं नोंथाङा बानायनासो बुङो अबे जायगानि अबे मा जेबो मिथिया जोंलाय माथो निउसाव नुवाखै बेफोरबायदि बाथ्रा नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरगासिनो थायो आरो बिनि थाखायनो दिनैबो आङो बे प्रुफखौ होखाबाय नोंथांमोननो नायनानै लाग्रो। बियो आजतकनि जि अफिसियेल वेबसाइट बै वेबसाइटआव बे निउसखौ होदों। बिराद माने गेदेर मोनसे जाथाय, नोंथांमोनाबो खोनानानै आसरित मोनगोन। बेनि थाखायनो भिडिअखौ नायजोब्बा नोंथांमोनाबो मिथिगोन मा जादों मा मादों। तो बाथ्राया ओरैबायदि जायो जे हौवाखासो दोंखायो हिन्जावा आरो फिसाजो खासे बोसोरथाम जानाय आरो निजेनि गोसो थोनाय सासे आरो माने गुबुन सेंग्राजों माने गोसो थोबावो बियो आरो बै गोसो थोनायखौ मोननो थाखाय निजेनि बै बोसोरथाम जानाय फिसाजोखौ बुथारनानै ट्रालि बेगाव सोनानै जाबोरबारियाव गारनानै दोनहरो। रायजोफोर थिग बाथ्राखौनो खोनादों नोंथांमोना। निजेनि फिसाजोखौनो गोदनायाव सेथेना बिनि उनाव सेखाजो दाननानै बेखौ ट्रलि बेगाव सोनानै जाबोरबारियाव गारनानै खारखुमा लांदों सासे हिन्जावा। आरो बे हिन्जावा जाबाय मुजफ्फरपुर होननाय थाइसे जायगानि। आरो बे जाथाया ओरैबायदि जायो माने स्टार्टिंनिफ्राय हाबा जानाया बोसोरब्रैयानो जाबाय। बोसोरब्रैनि उनाव फिसाजोबो खासे माने जोनोम मोननानै बोसोरथाम जाबाय। खोब मोजाङै रंजा खुसि जागासिनो दङ संसारा। नाथाय बेयावनो सासे माने गुबुन सेंग्राजों बै हिन्जावा माने गोसो थोलायो आरो गोसो थोलायनायाव बै सेंग्राया ओरैबायदि माने डिमान्ड होयो जेखि आङो नोंखौथ' हाबा लागोन, नाथाय आङो नोंनि फिसाजोखौ थाबाथाय बा नोंनि फिसाजोखौ आङो गनायनानै लानो हानाय नङा। नोङो नोंनि फिसाजोखौ हयथ' नोङो नोंनि हौवानाव गारनानै फै, नङाबा नोङो नोंनि फिसाजोखौ जि खालामो खालाम। आं मिथिया, आं नोंखौ हाबा लागोन नाथाय नोंनि फिसाजो लाबै आं नोंखौ लाबोनो हाया। आरो बिदि बुंनायाव बे हिन्जावा खोब माने क्राइम पेट्रल सिरियेलखौ नोंथांमोनाबो नायो जानो हागौ। क्राइम पेट्रल सिरियेलाव माने सानफ्रोमबो बेयाव माबोरै क्राइमफोरा जाबाय थायो जोंनि इन्डियायाव बा गुबुन गुबुन जायगायाव माने रियेल क्राइम स्ट'रिफोरखौ बै क्राइम पेट्रलाव खोन्थिबाय थायो। आरो बेखौनो नायनानै बियो मोनसे आइडिया खालामो आरो आइडिया खालामनानै सानसेखालि हौवाया जेब्ला अफिसाव ओंखारलांनायाव बियो गावनि फिसाजोखौनो गोदनायाव सेथेनानै बुथारनो नागिरो। नाथाय गथ'आ थैयाखैमोन थबनो आरो थैयाव बियो सेखाजो बिनि गोदनाखौ हाफ्लंनानै ट्रालि बेगाव सोनानै बिनि हौवाखौ फन खालामना खोन्थायो जे आङो गावसानिनो आलासि, बै आलासिनि न'आव थांगोन, बार्थडे पार्टि दङ होननानै बियो ओंखारलाङो न'निफ्राय। आरो जे ओंखारलाङो बियो गावनि मबाइल सुइच अफ, गावनि जे आधार कार्ड पान कार्ड जि डकुमेन्टस दंमोन, सना गना रां रुफा न'आव थानायखौ गासैखौबो लानानै बियो थाङो। आरो थांनायावनो लामा ससेयाव बै ट्रालि बेगखौ जाबोरबारियाव गारनानै गालाङो। आरो गालांनानै जेब्ला खाथिनि मानसिफोरा बै ट्रालि बेगखौ नुयो आरो नुनायनि उनाव खेवनानै नायनानै पुलिसनो इनफर्म हरो जे ओरै थोरै खोन्था। लोगोसे गावनि हौवानि सिना जाना सोरबा सुबुङा गावनि हौवानोबो माने खबर हरो जे ओरै थोरै बाथ्रा, नोंसोरनि फिसाजोआ बेयाव गोलैनानै दङ। आरो जेब्ला बिदि बुङो हौवायाबो खारबोयो, अफिसनिफ्राय खारबोनानै नायफैबा नोंमारगौ गावसानि फिसाजो मार। बिनि उनाव न'आव पुलिसै लाबोयो, न'आवबो थांनानै न'आव नायहैबाथाय जेबो माने बुस्थुआनो गैया, रां रुफा जि सना गना दंमोन बेफोरबो गैया, आधार कार्ड पान कार्ड भटार आइडि कार्ड जेबो गैया। बिनि उनाव पुलिसफोरा फन लगायनो खोन्थायो बै हिन्जावनाव। फन लगायबाथाय गैया, फनाबो नाङा। नाथाय एसे बै हौवाया सिगांनो मिथियोमोन बिसोरनि दे एफआइआर दङ होननानै गुबुन सेंग्राजों। आरो बे बाथ्राखौ मिथिखानानै बियो बै सेंग्रानि न'खौ
न'नि जि एड्रेसखौ पुलिसनो खोन्थायो आरो पुलिसफोरा थांनानै बै गोसो थोनाय हौवानि न'आव बै हिनजावखौ एरेस्ट खालामहैयो आरो एरेस्ट खालामहैनायाव गासैबो बाथ्राखौ खोन्थायो जे माबोरै मा खालामखो बिनि जि थै ओंखारदोंमोन जेब्ला गथ'खौ बुथारनायाव बै समाव जि थै ओंखारनायखौ साफा सुफा खालामनानै माबोरै ट्रालि बेगाव लाना थाङो माबोरै बियो क्राइम पेट्रल नायनानै प्लेन खालामदोंमोन गावनि फिसाजोखौ बुथारनो गासैखौबो पुलिसनि सिगाङाव खोन्थायो दा केसा कर्टआव सोलिगासिनो दङ खोब माने भाइरेल जागासिनो दङ बे केसा आरो गतिके नोंथांमोननो बे भिडिअखौ खोन्थिनाय माने थांखिया बेनो दि साबधान सब समावनो साबधान आं जेसां भिडिअ बानायो नोंथांमोनखौ गासै भिडिअआवबो माबोरै मा जागासिनो दङ गासै क्राइम सिनफोरखौ नोंथांमोननो खोन्थानो मिथिथो होननानै बे भिडिअफोरखौ बानायो आरो बिनि थाखायनो निजेनि हिनजावबाबो निजेनि हिनजावानो जा निजेनि हौवायानो जा आजिखालि माने मेगन मिसिबनानै रावखौबो फोथायथारनाङा सोर मब्ला नोंथांनि जिन्दगीखौ बरबाद खालामलांगोन बिनि कुनु थिक गैया जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै गोजोन्थों।